हेलौ लोगोफोर नोंसिनि गेजेराव मोनसे मोजां भिडिअ बे भिडिअआ आनबक्सिंनि नोंथांमोना नायलांबानो जाबाय। आङो मा जिनिसखौ आनबक्सिं खालायगोन नोंथांमोननि गेजेराव खेवनोसै आरो दहाय सफैदोंमोन बेखौ दा आनबक्सिं खालायनोसै। नै बुस्थुआ बेनो लिरनाय मानाय दंजोबो बाहायनो। मा जिनिस बेखौहाय नोंथांमोनाथ' मिथिया। दा आनबक्सिं खालायनायखौ नायलांदो। वाव मास फिसाथार नामालै बक्सआलाय मा रेजें गैलाबाव जेबो गैला नांला। नै माबायदि एबाव गोलाय गोलाय लिरनाय दं नै बिसोर बेबायदि। दा बेखौबो खेवबावनोसै। माथो मबाइल कभार बायदिथारलै। गैलाजोब्बाय बोरै जाखो बोलै जालाजोबखो। मा मा दं जाखो बुस्थुफ्रालाय। लकेटबो दं नै लकेट र' बेखौ दा नायगोन। नै बेनो मेचिना रेजेंसो माथो। नै बेनो बुस्थुआ फावथेन जाहैबाय बेयो फावथेन गिदिर लाग्रा फावथेन। नै माबायदिथाय मोजां नंगौना नङा। सोरबाफोर लाखांबायबा बे प्रडाक्टखौहाय मोजां ना गाज्रि बेखौ कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय। आं बाहायफेराखै नालाय बेखौ नायदों मोजां ना गाज्रि आंबो नायनोसै। नोंसोर लादोंबा कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय नै बिदिखौ। आंबो बाहायनायनि आरो माबा जिनिस दंबावो। दयनिफ्राय एक मारै मारै खालाय जायो बेखौ आंबोथ' मिथिला। मोखांखौ सौखिला मा जिनिस मारियोना बेखौ सोनांगौ नामा? ओरै जायाखै सिङाव सोयो नामालै? गैयाना बोरैबा गावलाबायगोनलै मोखांफ्राव बोरै माबोरै जायो रोङाखै गाइसखौनो रोङाखै बोरै टर्चबो जोंदोंमोन नामा? सही पकड़े हैं। टर्च जोंनाय बायदि मोनदोंमोन। थारमाने आरो मोनसेलाय गोरों
नांबावो नामा जाबाय लोगोफोर जाबाय नै रोङाखैमोन ओमफ्राय दा लेखाफोरावबो सावदोंमोन जायाखै रोङाखै खिन्थु दा बेखौ सोमारनांगौ जाहैबाय ओमफ्राय मोदोमाव नांबासो थास जाबासो खामो जाहैबाय थारमाने मोदोमाव होदोंमोन आं बिराद बागदावदों आरो आं थिथु सावख'ग्रासो बियो नायनो हागोन एगाव होबाय आं फुल होजाया नैबे फुल होबाथाय फुरा खामो आरो होनायदोंमोन आं नैबे आखायावहाय नै खामदों बागदावदों जाया आङो उनाव मोनसे मोजां भिडिअ लाबोफिनसै सोरबा सोरबा इन्टारेस्ट मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना होदो आरो चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै गालांनांगौ